आं 2021 एडिसि बोर्ड आं आंनि जत ताफुरनो दिनै त्रिपुरायाव थानो आंनि फंबाय बारानो हामैये आं बीजेपी नि किसान मोर्चानि प्राक्तन भाइस प्रेसिडेंट पद निहिते आं दिनै त्रिपुरायाव थाजिमि थायो कारण आं खालि दाबि दावानो नाया आंनि खुं बाय भबिष्यनि बाय आं दिनै त्रिपुरायाव थानो हामख्रायनो मानायनाय সেই কারণে आं जतनो आं आसा लायो जे आं दिनै 53 परिवार फाइमानि परियो त्रेफोनो फाइने आं आसा थियो आं आसलारो नाइन को बाय तेके सको ननो सुनाम जमने ताको अबिराम ताबुक बो बीजेपी नो याकर मायाखो आईपीएफ ते नो याकर मायाखो चिनि जे ओ आमसाइनि ताखुकताय बुखुक जे खाइ तंनाय रनो नों तामुखे सकलाय तुमनान बागे बा महाराजानि नेतृत्वे जे वानसुमानो नों बाहायके बंनो साविनाय बंनो तुमनानि बागे जों बसखां एडिसिवो चौमारिव कप्लाय खायनान बागे नों तामसक महाराजानि नेतृत्वे अब आं दिनै हिते आं समायताङै आं नखरना जों এই যে 3 বছর যে বিজেপি সরকার যে রানিং जों गत 25 बोसोरनि सीपीएम नि दाबिनोसो जों ताबो बागाय दङ जेमन बुराबात्ता सीपीएम नि बरो अब खाइगलां मानसि ओजे 300 टाका जे बारे मानि अंका बरो रेगाव 340 टाका नै हिमा अब बरियाखौ 2000 बात्ता नै हिमा अब बरियाखौ कर्मचारीरनि बे कमिसन बो बरियाखौ এই বनो जनगणनि थाङै सायना आंनि आईपीएफ बीजेपी नि जारा कर्मी दंनायना आं साय बुजगे आं दैनाय आं आसा खायो बेलेखन हामबायखो नानो